नामटा कि आसिले रेनि खाख्लारि गोबां बर'फोर दं बेवहाय बिथांमोनजों जोङो गेबार गिबि खेब लोगो मोनलायदों बाजैजों दादा नाम कि आसिले फरेस्ट खाख्लारि बाजैया खोब समायनाथार दुनियासो बहुत दुनिया आंनि साबसिन फ्रेन्ड्स बिथांमोन जोङो दा दुलियाजान थांगासिनो दङ डिब्रुगड़ मोनसिगोन जोंनि सानजारि नोगोरनिफ्राय सानजारि ख्रिस्टि आफाद ख्रिस्टि मोसानाय बेखौ जोङो दुलियाजाननि जानायखौ बर'फोर दुलियाजान ओनसोलावबो गोबां बर'फोर दङ जाय बिथांमोना गोबाव समनिफ्राय जोंजों गोमानानै थानाय बायदि जादोंमोन आरो बिथांमोना बर' रावखौ बारा रोङा अब्लाबो बिथांमोना दिनै जोंजों सोमोन्दो थाफिनबाय जों बिथांमोननि ओनसोलाव बिथांमोना मोनसे बैसागु फोरबो फालिदों बेवहाय जोङो दा थांगासिनो दङ सानजारि नोगोर बैसागु ख्रिस्टि आफादनि जानानै नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो गासै जायगा आरो ओनसोलफोरखौ लोगोसे दुलियाजाननि रायजो राजा नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव नायलांबाय था नै बे दुलियाजाननि बर'फोर जों बेवहाय सौफैबाय दुलियाजाननि बर' गामियाव जों सौफैबाय बिथांमोना बर' गामिसो बे बर' गामि जों दा दुलियाजाननि बर' गामियाव दंफैयो रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय था बेवहाय माखासे गिदिर मोनसे प्रग्रामबो जागोन बे प्रग्रामखौ नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय था बिराद माहाजोन गोजा रायजोफोर बे ओनसोलनि बर'फ्रा गोबां साख्रि मावनाय उन्दै बैसोनि हिन्जावसा आरो हौवासाफ्राबो साख्रि मावनाय आरो गिदिर कन्ट्रेक्टार मोजां साख्रि मावनायफोर बर'फोर दङ बेवहाय दख'ना पिन्धिले ना आयं ना ভাল লাগিছে একদম বড় লাগিছে আৰু এতিয়া আমি নেজানো পিন্ধিবলৈ না ঠিক আছে একদম ভাল লাগিছে বাজেই হয় দুলিয়াজানৰ বাজেই খুব ধুনীয়া লাগিছে বাজেইক বাজেই বৰ মেখেলা পিন্ধিছে बाजैनि नामटा कि आसिले रेनि खाख्लारि गोबां बर'फोर दं बेवहाय बिथांमोनजों जोङो गेबार गिबि खेब लोगो मोनलायदों बाजैजों दादा नाम कि आसिले फरेस्ट खाख्लारि बाजैया खोब समायनाथार दुनियासो बहुत दुनिया ভাল লাগিলে আজি দুলিয়াজানৰ আহি আমাৰ বড়ো সমাজৰ ইয়াতে মানুহ মানে বসবাস কৰি আছে আমি আহি ভাল লাগিছে আৰু নৱক লগ পাই ভাল লাগিলে আমি এতিয়া প্ৰগ্ৰাম কৰিবলৈ যাম সবে बैसागु প্ৰগ্ৰাম ন বাজৈ নাচিব না নাই জানিব ন লাহে ঠিক আছে বাইদেউ বাজৈ থেংক ইউ হা বাজৈ দেই बियो दा बावैसो जायखौ आं इन्ट्रडाक्सन होदोंमोन बियो बे न'खरनि बिहामजो बिथांमोना बर' रोङा आरो बिहावाबो रोङा खिन्थु बिहावनि बिफाया रोङोमोन जाहैबाय बर' राव दा बेवहाय गोबां गुबुन समाजनि मानसिफोरनि गेजेराव बिसोर थानाय जायो बेनिखायनो बिथांमोना माने बै गुबुन समाजनि इनभाइरनमेन्टजों थाफानो गोनां जानायाव गावनि बर' रावफोरखौ गासिखौबो खोमालांजोबनाय बायदि जादों नाथाय दासिमबो बिसोरो बिदि प्रग्रामफोर जायोबा बर'नि जानाखि गाननाय जोमनायफोरखौ गानो जानाय लोंनायफ्रा जोंनि बायदि एखेयानो आरो बिसोरो दा उन जेनेरेसनखौ उन जोलैखौ बिसोरो जोंनि माने बर' समाजजों गोरोबफालांहोनो थाखाय माखासे पदक्षेप लागासिनो जों खोब मोजां मोनदों फैनानै गोजोननाय मोनदों रायजोफोर नायलांबाय था बिथांमोननि बेवहाय मोनसे बैसागु फांसन फालिनाय बेखौ नोंथांमोना नुगोन बेखौ नायलांबाय थानो हागोन दुलियाजाननि बर' बिहामजोफोर बर' বোৱাৰী আছে আমি সব এতিয়া বিহু নাচিম আৰু ন অলপ পাছত মোৰ চেনেलखौ চাই থাকক नायबाय था आंनि चेनेलनि गेजेरजों नुलांबाय थागोन आरो गोबां बर'फोर दं बेवहाय रेखा दैमारियाबो दंफैयो मोसानो फाराग फैदोंमोन हाय
रायजोफोर बिथांमोना दुलियाजान कछारी फोथारनि बर' बिहामजो गोजा बिथांमोना गुबुन गुबुन समाजनि गोजा जोंनि बर'आव हाबा जाफैनाय बिथांमोना बर' राव रोङा अब्लाबो बिथांमोना दिनै गासै बिहामजोफ्रानो जोंनि बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि मोनसे सिन्थाधाराजों बिथांमोना बर'नि कृष्टिखौ सोलोंदों आरो साननैसोनि गेजेराव सोलोंनानैनो दा मोसानो नागिरदों। दिनै बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना। जोंनि बर' समाजजों साननैसो बेसेबांबा गोबाव गोमानानै थानाय जोंनि बर'फोरा दिनै गासैबो जौगाखांबोनो बर' समाजजों बर' कृष्टि बर' हारिमुखौ फोथांफिननो थाखाय दिनै बिथांमोना गोसो होदों। बिथांमोननि थाखाय बयखौबो नोंथांमोनखौ गोसो गोथारै नायगोन होननानै आसा खालामबाय। Oh
मावबाय दं बहुत ভালো जाबाय दं बहुत ভালো जोंनि सानजारि नोगोरनि ख्रिस्टि आफादनि जानानै ख्रिस्टि हान्जा बेवहाय नुजाथिहैदोंमोन बेवहाय माखासे जोंनि ख्रिस्टि मोसानाय लोगोसे बैसागु देमसि मोसानायबो बेवहाय बाहागो लादोंमोन नोंथां मोना नायलां नै बेनो जाहैबाय जोंनि सानजारि नोगोरनि ख्रिस्टिनि फोरोंगिरि आरो बिथाङा खाम दामग्रा आरो सासेया जाहैबाय सेरजा दामगिरि बिथांमोना मोसानायखौ नायलांबाय था क'क्राझारनि दुलियाजान ओनसोलाव इन्जिनियार मावफैनाय ONGC कम्पानियाव इन्जिनियार मावफैनाय बिथांनि आइजो बिथां इन्जिनियारखौ बेवहाय आलासि महरै लेंहरदोंमोन बेसेबांबा गोजाननिफ्राय बेवहाय थाफैनानै साख्रि मावनाय इन्जिनियार सार बिथांनि आइजो बिथाङाबो दसे सम बेवहाय मोसानानै बाहागो लायो बिथांमोनाबो नामरुप ओनसोलनि राव रोङै बर'फोर जाय बिथांमोनाबो गोबाव सम गुबुन हारिनि गेजेराव थाफानानै गावनि राव हारिमु खोमालांजोबनो गोनां जादोंमोन नाथाय बिथांमोनाबो दिनै गोसो गुदुं गोसो होसारनानै जोंनि बर' हारिमु आरो बर' हारिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै जोंनि हारिमुखौ जौगाहोनाय बे हाबायाव राव आरो हारिमुखौ सोलोंनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोनाबो साननैसो समनि गेजेरावनो सोलोंनानै दिनै बे दुलियाजान ओनसोलनि रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लाफैदों जोबोद गोजोनथावना बे जोंनि बर' हारिनि थाखाय आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय